खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदास्रि मोसाहारि दिनै इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट बैंक अफ इन्डियानि 60थि फाउन्डेसन डे क'क्राझार ब्रान्च इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट बैंक अफ इन्डिया बेंकआ 60थि फाउन्डेसन डेजों लोब्बा लाखिना क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव इउज अफ मेथामेटिक्स स्टेटिस्टिक्स कम्पिउटार साइन्स एन्ड इक'नमिक्स इन बेंकिं सेक्टर आयदानि सायाव एसे राइटिं कम्पिटिसन लादों। बे एसे राइटिं कम्पिटिसन हाबाफारियावनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमा आरो क'क्राझार बिगियान फरायसालिमानि गासै 32 फरायसाफोरा बाहागो लायो आरो बादायलायनाया जोबखांनायनि उनाव बान्था राननाय हाबाफारिखौबो लानाय जायो। मख'नो गोनांदि बे बान्था राननाय हाबाफारियाव क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारि, क'क्राझार आइडिबिआइ ब्रान्च मेनेजार खुसाल अधिकारी आरो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि प्रफेसारफोरा बाहागो लायो। 60 বছৰীয়া ফাউণ্ডেশ্যন ডে উপলক্ষে আইডিবিআই বেংকে আমাৰ লগত সহযোগিতা কৰি আমাৰ কলেজত এখন এছে ৰাইটিং কম্পিটিশ্যন পাতিলে, য'ত নেকি ইউজ অফ মেথামেটিক্স ষ্টেটিষ্টিক্স কম্পিউটাৰ চায়েন্স এণ্ড ইকনমিক্স ইন বেংকিং ছেক্টৰ। চ' আমাৰ কলেজৰ অকল নহয়, ছায়েন্স কলেজৰো এগৰাকী ষ্টুডেণ্টে আমাৰ এই প্ৰতিযোগিতাত এছে ৰাইটিং কম্পিটিশ্যনত অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু টোটেল আমাৰ ষ্টুডেণ্ট পাৰ্টিচিপেণ্টছ হৈছে 34। খুব সুকলমে হৈ গ'ল। 1 বজাৰ পৰা আৰম্ভ হৈছিলে প্ৰতিযোগিতাখন আৰু 2টা বজাত শেষ হৈছে। এতিয়া আমাৰ মূল্যাংকন প্ৰণালী চলি আছে। অলপ সময়ৰ পিছতে তাৰ ফলাফল ঘোষণা কৰা হ'ব। উই আৰ ভেৰি থেংকফুল টু IDBI Bank so that we got the opportunity to organize such type of program in our college. Today, 1st October, is our 60th Foundation Day. So we have requested Kokrajhar Government College for arranging an essay writing competition. The topic was use of mathematics, statistics, and economics in banking sector. I am very much thankful to Principal Sir and all the authorities of Kokrajhar Government College for helping us to celebrate our 60th Foundation Day in such a nice way. Thank you. गोजोनथाव खौरां। TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन। TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।